मादालबारि दालाइ एबसुनि 32थि बोसोरसालिया जथुमाया थुंगेबाय। तामुलपुर जिल्लानि मादालबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमाखौ सानजा मादालबारि जगन्नाथ थानसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजाबाय। दिनै फुंनि समाव आरज गाबनाय, फिरफिला बिरहोनाय, दंफां गायनाय हाबाफारिनि उनावनो सानजौफु समाव मादालबारि दालाइ एबसुनि आफादगिरि भीमसिंह स्वर्गियारिनि आफाद दैदेननायाव गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो 14 नं दारांगाजुलि बिटिसि बियामनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। लोगोसे बाहागो लाबावदों तामुलपुर दखना एबसुनि आफादगिरि बिमल बर'आ। थांखि जानाय बुंथिगिरि महरै तामुलपुर दखना एबसुनि गाहाय नेहाथारि बिपुल बसुमतारी, दरंगाजुलि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि राफेल दैमारिजों लोगोसे ओनसोलनि गाहाय फोरोंगिरि, आखान्थि फोरोंगिरि आरो गोबां रायजोफोरा नुजाथिनानै मेलखौ मेहेरगोनां खालामो। दिनै मादालबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालि जथुमा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै थासारि जि नुबाय, सोरबिथिं जि नुबाय जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे ओनसोलनि जि सुबुं दङ, बर' हारिनि सुबुं दङ, बिथांमोना जोबोद मोजाङै अनसायदों, गोसो गोरबोजों अनो। दा बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननानै जि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ, हयथ' बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों बे मादालबारि ओनसोलखौ गावसोरबो बाहागो लानायनि गेजेरजों जोबोद मोजाङै जौगाहोनो हागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै माखासे मिशन फोसावनानै खामानि मावगासिनो दङ। बर' माहारिखौ जेरैखि जाया जोङो बुहुमाव सिनायथि होनांगोन आरो गेदेमा माहारि महरै जोङो गायसननांगोन। दा बे बेलायाव दिनै थासारिया जोबोद मोजां होननानै बुंनांगोन। दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय। दा जोङो बयबो मिथिगौ, जुदि बबेबा हारि माहारिया बा ओनसोला हादोरा जौगानांगौ जायोब्ला जोङो गोजोना नांथारगोन। दा बे हिसाबै दिनै बिटिआर ओनसोला बा जोंनि बर' थानाय जि ओनसोल, बे बर' थानाय ओनसोला जोबोद गोजोन अबस्थायाव दङ। ओंखायनो दिनै बे गोजोनखौनो एडभान्टेज लानानै जोङो जौगासारनायनि खामानिखौ मावनांगोन आरो बे खामानियाव जों बाहागो लानांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो जौगालांनो नाजानांगोन। हाबाफारिजों मैया सेथि सानाव जों थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों, जेरै खन्थाइ आवरायनाय, मिथिस्लाबै बुंनाय, गोसोखांथि आनजाद लिरनाय। बे मोनथाम आयदाखौ थुनलाइयारि आयदायाव लानाय जादों आरो मोनाबिलियाव मोसानाय बादायलायनाय आयदा दंमोन। बेखिनियानो मैयानि। दा मोनाबिलियाव जों देंखो मोनाबिलि दङ, हारिमु मोनाबिलि। जोंहा देंखोगिरि महरै नुजाथिफैगोन कैलाश बसुमतारी, अदालगुरि जिल्लानिफ्राय। बिथाङा दिनैनि जि मेहेरगोनां हारिमु मोनाबिलि, बेयाव फैनानै जों मादालबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ गोजोन होफैगोन, बेखौ मिजिंथिबाय।